हाय लोगोफोर, आंनि जै बर' हारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोम बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आंनि बे भिडिअ'खौ जायफ्रा मोजां मोनदों अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम। जायफोरा मोजां मोनाखै बिथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय। जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं आरोना। खारनाय मानाया ट्रेनिं जागासिनो, सोलिगासिनो। नै मैयासो भारत-भुटान सिमानि सासे आइजोआ भुटानाव बेमार नायजानो थांदोंमोन। नाथाय बेमार नायजानो थांनायाव बिथाङा खारखोमालांदों आरोना। बिथांमोननि मुङानो जादों चिरां जिल्ला भारत-भुटान सिमा दाथगारि हाथिसार ओनसोल जियागुरि गामिनि थागिबि निजोम इस्लारिनि अनजालि बिसि फनसय इस्लारिया साननैसो सिगांनिफ्रायनो डक्टरनियाव बेमार नायजानो थांनाया गोमानानै दं। जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो सोलायनाय फैयाखै। खारनाय बिथाङा जेन भुटान सिमाना बेमार नायजानो होननानै डक्टरनियाव थांदोंमोन। बिथाङा बोरै गोमाखो? मा जाहोननि थाखाय? फनसय इस्लारिहा 2 गथ'फोर दंमोन। नाथाय बे गथ'फोरखौ गारनानै फनसय इस्लारिया नोंथाङा मानो खारखो आरो मा जाहोननि थाखाय गारनानै खारखो? आं बिथांखौल' बुंनो सानाखै। जोंनि बर' आइजोआ दिनै सासे गाबोन सानै खारबाय थागोन नामा? बिनि सायाव नोजोर होनाया गोनां आरो बिनि सायावनो मोनसे गेदेर आयेन गोख्रै दानाया गाहाम। बिदिब्ला जोंनि बर' आइजोफोरा दिनै सासे गाबोन सानै सोरनिया साथाम खारबाय थागोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां जेंनाफोर नुजागासिनो दं।